आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय जागोरबाय। दा आङो कमार्स कलेजनि कालचार सेक्रेटारि, आंनि मुङा एलिजा ब्रह्म। दा जोङो दिनै जोंनि कलेजनि गासिबो हारिखौ देखायनो सानदों आरो। दा जोंनि कलेजाव गोबां हारिनि मानसिफ्रानो फरायो। दा बेखौ मोनसेल' हारिजों बे कलेजा जाफुङा। दा बेखौनो जों दिन्थिफुंनाय जादों कि गासिबो हारिखौ लानानैसो जोंनि बे कलेजा जाफुंनाय जायो। दा बेखौनो जों बयबो जोंनि हारियावबो गोबां जिनिस थायो, गोबां ट्रेडिशन्सफोर थायो। दा बेयाव मा थायो मा थाया, दा बेफोरखौ गावबा गाव गासिबो हारिया लामा लामा बेखौनो गासिबोनो दिन्थिलांनाय जागोन आरो। दा बेनोसै। दिनैनि बे फुंबिलि हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारियाव नुजाफैनो हानाय मिडिया नोंथांमोनखौ जों गोसो गोरबोनिफ्राय कमार्स कलेजनि जानानै नोंथांमोनखौ गिबियाव बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनै जोंहा कमार्स कलेजनि गायसनथाइ सान, बेखौ जों नोजोर होनानै जों दिनै मोनसे हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। बे हारिमु दिन्थिफुंनाय आफादाव
गुबुन गुबुन रोखोमनि हारिमु हारि हारिसा जों ज' जानानै जों मोनसे हाबाफारि लादों। जों बे हारिमु दिन्थिफुंनायनि गेजेरजों जों बेखौनो इसारा होनो सानोदि कमार्स कलेजआ मोनसे हारिजों दाजानाय नङा, गुबुन गुबुन रोखोमनि हारि हारिमाफोरजों दाजानाय मोनसे फसंथान। बे हिसाबै जों दिनै बेखौनो फोरमायनो सानोदि कमार्स कलेजाव गुबुन गुबुन रोखोमनि हारिनि फरायसाफोर हाबो। बेजों लोगोसे जोंहा सोलिगासिनो दं दा एनुवेल स्पर्ट्स उइक। दा दिनै कालचारेल रेलि, बे हिसाबै दिनै जों माने कलेज गायसननाय सान हिसाबै जों बेखौ दिनै लादों। कलेज गायसननायजों लोगोसे जों बेखौ मावफुंनो आखायाव लादों। बे रेलिखौ बबेनिफ्राय बबेसिम? बे रेलिखौ जों कमार्स कलेजनिफ्राय लानानै आसाम अवेलजों ओरै गिदिंनानै कलेजाव फैफिननायखौ जों लादों।